Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा बे भिडिअआ जोबोर इम्पोर्टेन्ट आपडेट APSC फाइनल रिजाल्ट होबाय दा बेयाव जोंनि बर' फिसाफ्रा सेलेक्ट जाबाय APS बेनिफ्राय ACS बेनिफ्राय गोबां रोखोमनि पोस्टार दङ दा नोंथांमोना जायफ्रा आपकामिं APSC एग्जाम लिरगोन स नोंथांमोननि थाखाय इम्पोर्टेन्ट आपडेट जाहाथे नोंथांमोना रेडि जायो आपकामिं एग्जाम फैगासिनो दङ सिगांनि एप्लाइ जानाय नाथाय बे एग्जामनि फाइनल लिस्टआ 2020 नि दा बेयाव गोबां बर'फोरा क्लियर खालामनो हाबाय सेलेक्ट जाबाय STP कोटायाव देन बेनिफ्राय गोबां रोखोमनि पोस्ट दङमोन जों बेखौ नायगोन दा जों अफिशियेल साइटआव फैनाय लोगो दिनैनि आपडेट फाइनल रिजाल्ट अफ CCE एबा कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जामिनेशन 2020 दा बेयाव जों अफिशियेल नटिसखौ नायनोसै बेनिफ्राय सोर सेलेक्ट जाखो बिथांमोनखौहाय दा बावैनो वेलकाम खालामनाय हाबाफारि सोलिसिगोन देन बेनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो ससाइटियाव गोबां रेसपेक्ट खालामो जायफ्रा APSC पास जायो लोगोसे वेलकाम खालामो दा बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामा जों डाइरेक्ट PDF फाइलखौ नायबाय देन बेनिफ्राय नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिस्क्रिप्शनाव हानायसेबां शेयार कमेन्ट्स खालामनो हागोन नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन आसाम सिभिल सार्भिस बेयाव गासै बर'फ्रा साबेसे पास जागोन जों बेखौ नायगोन बेनिफ्राय STP आव गासै 14 दङमोन दे 121 नि गेजेराव बेनिफ्राय वमेनफोरा 34 रिजार्भ बेनिफ्राय PWD आ 7 दङमोन दा बिदिब्ला STP आव सोर मोनखो जों बेखौ डाइरेक्ट नायनोसै दा STP आव ACS पास खालामबाय 46 नाम्बाराव बेनो जाबाय अनुपम बर' बिथाङा मेल केन्डिडेट STP आव मोनदों अपेन केटेगरियाव बिथाङा पास खालामनो हाबाय थ' नोंथांनिसिम कंग्रेचुलेसन्स थाबाय आंनिफ्राय बड' जब इनफो इउटुब चेनेलनिफ्राय देन बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव नायबावगोन दा जोङो 57 नाम्बाराव मोनदों प्रशान्त गयारि बिथाङाबो STP कोटायाव मोनबाय रिजार्भआव एबा STP डाइरेक्ट रिजार्भआव मोनबाय बिथाङा जोंनि STP आव थ' नोंथांनिसिमबो कंग्रेचुलेसन्स थाबाय गासैनिसिमबो जायफ्रा बर'फोरा STP आव मोनदों स' बेनिफ्राय जों नेक्स्टआव नायनोसै ACS थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनबाय माखासे डिटेल्स दा बेनिफ्राय हाजरिकाफोर दंलाबायो STP आव सयखिया दंलाबायो आं मिथिया नाथाय बिथांमोना मा बाट जोंनि बर'फोरा मोनबाय जोबोर गोजोननाय मोनदों नेक्स्टआवबो जाहाथे मोनबावो नोंथांमोनाहाय स' दानि आसाम पुलिस सार्भिस APSC जाय पास खालामगो बिथांमोननि नामखौ नायगोन STP आव 7 पस्ट दंमोन बेनि गेजेराव बर'फोरा साबेसे मोनखो जों बेखौ नायगोन दा APSC एग्जामाव APS खौ बांसिन फेमास खोनायो नोंथांमोना मिथिगौ जानांगौ आसाम पुलिस सार्भिस जेराव SP जाहैनो हायो एबा DSP मोनग्रोयो स' बेनिफ्राय SP जाहैयो दा जों बेखौ नायनोब्ला जोङो डाइरेक्ट फैनोसै बर'फोरा सोर साबेसे पास खालामगो थ' नोंथांमोना बयबो रेडि जादो आपकामिंआवबो जाहाथे गोबां बर' फिसाफोरा APSC एबा ACS पास खालामनो हायो दा बेखौ नायनोब्ला जों डाइरेक्ट गाहायाव फैगोन देन बेनिफ्राय जोंहा STP आव बर'फ्रा सोर मोनखो होनोब्ला जों लास्टआव नायोब्ला 67 नाम्बाराव फिमेल केन्डिडेट मोनदों नोंथांनिसिमबो कंग्रेचुलेसन्स थाबाय प्रिया बर' बिथां मोनबाय बेनिफ्राय बिरदे बर' मोनबाय स' बेनिफ्राय ब्रान्दन दैमारि बिथांबो मोनबाय साथाम बेयाव नोंथांमोना नुनो मोनदों STP आव मानोना 7 पस्ट दंमोन नालाय साथामानो बेयाव बर'फ्रा मोनदों अके दा जोबोर गोजोननाय मोनबाय नोंथांमोननि रिजाल्टखौ नुनानै दा नोंथांमोना STP कोटायाव नोंथांमोना बेयाव सेलेक्ट जाबाय स' दानिया इन्सपेक्टर अफ टेक्सेस जों मोनदों टेक्सनि इन्सपेक्टर दा बेयाव जों फैयोब्ला STP आव सोर मोनखो जों नायगोन 20 नाम्बाराव फुंखा बर' बिथां मोनबावबाय देन बेनिफ्राय जयतिस दैमारि बिथां मोनदों 21 आवहाय स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों बेनिफ्राय 24 आव मोनबावदों निर्मलि दैमारि बिथां मोनबाय फिमेल केन्डिडेट स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दा बिथांमोना मोननो हाबाय स' बेनिफ्राय इन्सपेक्टर अफ एक्साइज दा एक्साइजआव 2 दंमोन बिनि गेजेराव STP आव रावबो गैया स' बिथांमोना दले मेलि मोनदों देन बेनिफ्राय ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार BDO दा BDO STP आ 7 दंमोन बिनि पस्टआव सोर मोनखो होनोब्ला जों STP आव नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनदों स' बेयाव STP आव जों नायोब्ला थ' जों बेयाव बर'खौ नुनो मोनदों सासे बेनो जाबाय 33 अके 33 आव बिरबल ब्रह्म मोनदों BDO बिथाङा मोननो हाबाय रिजार्भआवहाय STP रिजार्भेसनाव BDO मोननो हाबाय बेनिफ्राय एसिस्टेन्ट एमप्लयमेन्ट अफिसार बेयाव नायदिनै ST गैखाया STP गैया स' बेनिफ्राय साब रेजिस्ट्रार दा बेयाव साब रेजिस्ट्रारावहाय नोंथांमोना STP आव 7 दङ खथाया बेयाव सोर मोनखो आं नोंथांमोना डिटेल्सखौ होगासिनो दङ दा बिदिब्ला जों मोनबाय नेक्स्टआव जों नायसै STP कोटायाव सोर मोनखो बेनो जाबाय जिरेन दैमारि दैथुन बड'सा बिथांमोना मोनबाय स' बेनिफ्राय श्रीजित बसुमतारी बिथां मोनबावबाय STP कोटायाव स' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों देन बेनिफ्राय दैथुन बड'सा बिथाङा आंनिनो खाथिनि थ' बिथाङा आंनिनो लोगो स' बिथां मोनबाय नोंथांनिसिमबो कंग्रेचुलेसन्स थाबाय देन बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव फैबावबाय माखासे दंबावो स' बेयाव STP आव जों नुनो मोनासै देन बेनोमोन आरो लोगोफोर APSC एग्जामनि माखासे फाइनाल रिजाल्टनि लिस्ट जेराव 2020 निफ्रायनो प्रसेस जायै जानानै दिनै फाइनाल रिजाल्ट ओंखारबाय आरो सिगांनि एप्लाइ जानाय APSC एग्जामा माब्ला जागोन आपडेट गैया जेब्ला जागोन आं नोंथांमोननो आपडेटखौ लाना फैगोन